खुलुमबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बिटिआर गभर्नमेन्टनि बानजायनायाव लोगोसे बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद CIT बड'लेण्ड इउनिभार्सिटी NIB आरो UN ट्रास्ट आरो माखासे लिरगिरिफोरनि खौसे नाजानायाव गिबि खेबनि थाखाय क'क्राझाराव लिटारेरि फेस्टिवल जानो थांगासिनो दङ। फैगौ 14, 15 आरो 16 बे सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों 100 लैंग्वेजेस पोएट्री मीट फॉर पीस एंड लव होननानै मोनसे खन्थाइगिरिफोरनि मोनसे फेस्टिवल जागोन। दा बेखौ गिबि खेबनि थाखाय बे इंटरनेशनल इवेंट्सखौ क'क्राझाराव खुंनो थाखाय लानाय जादों आरो बे इवेंट्सनि गेजेरजों बड'लेण्डनि रादाबखौ मुलुगनि गुबुन गुबुन जायगायाव फोसावनायजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलनि गुबुन गुबुन रावारि फोलेरनि माखासे गागि लिरगिरि खन्थाइगिरिफ्रा फैनानै क'क्राझाराव बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो जों मिजिंथिदों बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गेजेराव गासैबो रोखोमनि थासारिया मोनसे सोलायनाय फैगोन आरो गोबाव सम सोमावसारनायनि उनाव बड'लेण्डनि जि बिमुं बेखौ गुबुन गुबुन मानसिफ्रा गुबुन गुबुन रावजों जि बुंनो लानाय जे बेवहाय हिंसायारि जाथाय जायो, बेवहाय बुथारलायनाय जायो, बेवहाय सुबुंफोरनि साननायफ्रा मोजां नङा, बे खोथाफ्रा लासै लासै गोमोरलांगोन होननानै जों बयबो सानदों। दा बेनिखायनो आङो जोबथा हाबाफारि 16 नभेम्बर खालि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिनायजों लोगोसे बे खन्थाइ जि मोनसे फेस्टिवल बेनि जोबथा हाबाफारियाव आसामनि चिफ मिनिस्टार बयजोंबो मान होजानाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बे खन्थाइ जि मोनसे फेस्टिवल पोएट्री जि फेस्टिवल बिनि गेजेरजों बड'लेण्डनि आरो आसामनि जि मोनसे शान्ति आरो जौगानायनि जि थासारि गोदान मोनसे जुरिदों बियो गासैबो मुलुगाव भारतजों लोगोसे गासैबो मुलुगाव बेखौ फोसावनो हागोन। दा बेबायदि मोनसे गोदान मोनसे थासारि जोंनि गेजेराव फैगोन जेरावनोखि जों बयबो थांनाय 30-40 बोसोरनि जोंनि माखासे डेमेज जानाय जोंनि माखासे जुजिबोनाय जोंनि मेंनाय दुखु मोननाय गासैखौबो जोङो थिग खालामनानै मोनसे गोख्रों गेरेमसा बर' हारि दानो थाखाय जों दावगालांनो हागोन। दा बेनिखायनो बे हाबाफारियाव बयखौबो बाहागो लाफैनो थाखाय आङो खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। नमस्कार। प्रथमबारों कारणे बड'लेण्डर जी मूल सेंटर आमार क'क्राझारत कालचारेल कम्प्लेक्सत इंटरनेशनल लिटारेरी फेस्टिवल हबलै गई आसे आरो यार थीमटो होइसे पोएट्री फॉर पीस एंड लव आरो यात 100 लैंग्वेजेस विभिन्न 100टा भाषा भाषीर कवि सकले एकत्रित हब। यात भारतर विभिन्न भाषा भाषी जितो आसे आमार मातृभाषा सकलो भाषार कवि सकले यात उपस्थित हब। यार लगते किछुमान इंटरनेशनल कवि सकले ऑनलाइन जोगे आमार ए फेस्टिवलत जड़ित हब आरो 3 दिन विभिन्न कार्यसूचीरे आमार ए लिटारेरी फेस्टिवल तो सम्पन्न हब। मैं सकलो राइजक आह्वान करिछु जे लिटारेरी फेस्टिवलत सकलो अंशग्रहण करिब लागे। आमार थलुआ बा आमार जितु खिलंजिया भाषा आछे এই সকলো ভাষাক ইয়াত অগ্ৰাধিকাৰ দিয়া হৈছে। বড়ো ভাষা, অসমীয়া ভাষা, ৰাজবংশী ভাষা, ৰাভা ভাষা আমাৰ অসমৰ যিমানখিনি ভাষা আছে সকলো ইয়াৰ কবিসকলে অংশগ্ৰহণ কৰিব। উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ যিমানখিনি ভাষা আছে সকলোৰে কবিসকল ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিব আৰু ভাৰতত যিখিনি ভাষা আছে যি ভাষা আজি ৰিকগনাইজ আনৰিকগনাইজ লেংগুৱেজ যাৰ স্ক্ৰিপ্ট আছে স্ক্ৰিপ্ট নাই কিন্তু ভাষা চলি আছে সকলো কবিসকল অংশগ্ৰহণ কৰিব আৰু কিছুমান ইণ্টাৰনেশ্যনেল কবিসকলো ইয়াত যোগদান কৰিব। আমি দীৰ্ঘদিন ধৰি বডলেণ্ডখনত বিভিন্ন হত্যা হিংসা বিভিন্ন পৰিৱেশ পৰিস্থিতি অতিক্ৰম কৰি আহিলোঁ। এতিয়া বিটিআৰত শান্তি ঘূৰি আহিছে, প্ৰগতিৰ এটা নতুন এটা পৰিৱেশ সৃষ্টি হৈছে আৰু ইয়াৰ কাৰণে আজি আমাৰ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা বড়ো সাহিত্য সভা বডলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি CIT NIB আৰু বডোফা UN ট্ৰাষ্টৰ লগতে বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টও ইয়াত সকলো দায়িত্ব লৈ
আমি এই ফেষ্টিভেলটো সাকসেসফুলি ইয়াত কণ্ডাক্ট কৰিবলৈ গৈ আছোঁ। মই আশা কৰিছোঁ আমাৰ অসমৰ বিভিন্ন প্ৰান্তৰ পৰা আমাৰ সাহিত্যিকসকলৰ লগতে বিভিন্ন সেকশ্যনৰ লোক ইয়াত সমাগত হ'ব আৰু সেই ফেষ্টিভেলটো সাকসেস কৰি আমাৰ বড়োলেণ্ডখনৰ শান্তিৰ বাৰ্তা, অসমৰ শান্তিৰ বাৰ্তা ভাৰতৰ বিভিন্ন প্ৰান্তলৈ আৰু বিশ্বৰ বিভিন্ন প্ৰান্তলৈ কৰি লৈ যোৱাত সকলো সহায় কৰিব, মই এইটো আশা কৰিছোঁ। আৰু শেষ দিনা 16 তাৰিখে বড়ো সাহিত্য সভাৰ স্থাপন দিৱস আছে, এইটো আমি তাত উদযাপন কৰিম আৰু তাত অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই মুখ্য অতিথি হিচাপে আমাৰ কবি সন্মিলনীৰ সামৰণি আৰু লগতে বড়ো সাহিত্য সভাৰ জন্মদিন উদযাপনত উপস্থিত থাকিব। মই বিটিআৰ অঞ্চলৰ সকলো ৰাইজৰ লগতে অসমৰ সকলো ৰাইজক ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ।